Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ खनसे फिन गोसो गोरबोजों स्राय बरायहरनाय जाबाय आरोना. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. दिनै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So नोंथांमोना नायलांबाय थादो. दिनैनि भिडिअआनो जागोन माने जोंनि गामि खाथियावनो मोनसे माने इटा भाटी दं आरोना. So आं बेयाव थांनो नागिरदों बेरायहैनो. So नोंथांमोना आं दिन्थिलांगोन. अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थादो. So जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि. So guys, finally आं दा नैबे जायगायाव मोनफैबाय. नोंथांमोना दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय. नायनो हागोन guys, नैबे जे इटा बानना दोनदों आरोना. दिनै लाइन बानना दोनदों. नायलांनो हागोन. दा फैदों बेयाव. नायनो हागोन guys, नै स्टिल कम्पानि आरोना नामानि. ना guys, नै नायलांदो. बे इटा सावनायाव थांनो नागिरदों. नोंथांमोना नायलांबाय थादो. बिसोर रोगागासिनो दं आरोना बिसोर माने बेयाव सावनायफोरखौ नै गाइस बेयाव सब इटा दंजोबो आरोना. मोनसे मोनसे सेस बखनजोबगोन. नै बेफोरो सब इटा गोजा. नै बिसोरो सेस साइडिं खालामगासिनो दं आरोना. नैबेजाय नायलांनो हागोन गाइसमोन. नायदो. अर गुदुं गुदुं गेस ओंखारगासिनो दं आरोना गाइस. नायनो हागोन नै बेफोरो सब सावनाय गोजा. माने सिङाव अर लागायनाय गोजा आरोना. एकदम बे सब इटा गोजा. एकदम गुदुं गुदुं ओंखारगासिनो दं आरोना गाइस. नायनो हागोन. आं बै जे थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था. नै गाइस बेफोराव सब सावजोबनाय आरोना. सिङाव दंजोबो इटा गोजा. ओमफ्राय बिसोरखौ दा सिङाव अर लागायना दोनदों आरोना. नायनो हागोन गाइस, नै उखुन्दै ओंखारगासिनो दं, सावगासिनो दङ. थादो. माने बे सिङाव सब इटा बानायनाय गोजा आरोना. बेखौ दा सायाव हा खोबना दोनदों. हा बखनगोन. हाखौ बोखाबानो माने सब इटा गोजा. नै गाइसमोन सावखांनानै बोखांखांबाय आरोना. नायनो हागोन. सावनो थाखाय जाबगासिनो दं आरोना. ओरै जाबखांनानै फुल जाबाथाय माने अर लागायना होसिगोन आरो. नायलांबाय थादो. नायनो हागोन नै सावगासिनो दङ, उखुन्दै गगासिनो दङ. So गाइसमोन दा आं एसे बै साइडजों थांनो नागिरदों. माने बेजाय रायलायहैनो आरोना. बानायग्राफोरजों माबायदि बानायो, माबायदि माबायो नोंथांमोननो नायलांबाय थादो. दिन्थिलांबाय थागोन आङो. माने बे भाटिया माने बारा गोबाव जायाखै आरोना. दाखालिसो खुलिदों. जास्ट एबार खेबनै सावगासिनो दं आरो सेकेन्ड टाइम. बिदि आरो. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. बे बाउन्डारि गिदिरथार सावगासिनो दं आरोना. नै बिसोरो सेस बाथायनानै दोननाय रानजोब्बाय. बिसोरखौ दा सावनो लांगासिनो दङ. नोंथांमोना नायनो हागोन. नै मामुआ बोगासिनो दं आरोना. बियो भाटिखौ लांगोन आरोना. बियो खनसेयावनो नोगोद बुरजा बुरजा लांखायो आरोना गाइस. नायनो हागोन नों. मामु एक बारत किमान निये? एक बारत किमान লৈ যায়? 40টা. 40টা? ইয়াত জ্বলাব লৈ আছে? আচ্ছা ঠিক আছে. মানে बिसोर सावनो लांगोन आरोना गाइसमोन. बेयाव लांगोन आरोना. नायलांबाय थादो. नै बिसोरो गोदानसो, बारा गोबाव जायाखै बानायनाया. नायनो हागोन नै. नै बिसोर बानायगासिनो दङ. गोदानसो. नै बानायगासिनो दङ. So guys, नै बिथांमोना दा बानायगासिनो दं आरोना इटाखौ. माने डाइस थाखायो आरोना. नैबे हाखौ बिसोरो एकदम नोगोद मोजांनो गाग्लिना लायो. गाग्लिखांनानै खोबना दोनो हरसे. खोबना दोनखांनानै मा खालामो बिसोरो बेनि नेक्स्टआव बोखाजोबनानै मोनसे डाइस थायो आरोना. बे डाइसआव माने कम्पानिनि नामबो लिरनाय थाखायो.
स' बेयाव बिसोर हाखौ नैबिदि सोसिगोन लद्रा लद्रा खालामनानै सोसिगोन आरो बिदिनो बानायसिगोन आरोना नैबे दाइसआव सोसिगोन ओमफ्राय नैबे ओरै खालामसिगोन प्लेननो दोसोनानै बाला सारनानै ओरै बेलथायखांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो गाइसमोन दादा एक दिনত किमान बनाय আপুনি बनाव बारो 1000 स' गाइस नै दिनाव 1000 बानायो बिसोरो नायनो हागोन नै राननाय बायदिसो नुयो आरोना होमबाबो दा रानथ'वाखैसो जास्ट बखनदोंल'सो एने पार पिस किमान के दिया আপোনালোকক पार पिस মানে বুঝিব মানে क्या बोला तूने पार पिस মানে বুঝিব মানে एकटात किमान दिए एकटात 1 টাকা एकटात 1 টাকা स' गाइस माने मोनसेयाव नैबिसा हिन्जाव बानायगासिनो दं फेमिलिनो माने मोनसेयाव थाइसे होयो आरोना बिसोरो माने दिनाव गुतै फेमिलि लोगो नांनानै माने 1000से बानायोनो स' सोरबाया माने हारसिंबो बानायो आरोना स' बिसोरो साथामजों बानायगासिनो दं हिन्जाव हौवा आरो गावसोरनि फिसाला सासे सोरबाया हारसिंबो बानायो माने हारसिंनो नोङो 1000टा बानायनो हायोबा आरो मोनसेयाव थाइसेबा माने दिनाव इजिलि माने बिसोरो 1000 रुपिस मोनगासिनो दं आरोना गाइस बिदि आरो माने बेयाव बांसिनानो बांगाल मानसि आरोना बिसोरसो मावो जोंनि बर' मानसियाथ' माने एसेबां बिदि मावनो रोंखाया बिदि आरो थांना नायलांबाय थादो स' नै गाइस बेखौ नायनो हागोन नैबे माने हासो आरोना बे हाखौ एकदम माने माने गाग्लि दै फिसिनानै गाग्लिनानै खोबना दोनबाय बेखौ ट्रिपालजों खोबना दोनबाय मोजांनो मुसि होसिगोन बेखौ माने गाबोनसो बोखासिगोन आरोना गाइस गाबोन बोखाखांनानै माने रेडि जाबाय आरो इथा बानायनो थाखाय स' बिसोर ओमफ्राय इथा बानायसिगोन आरो बेनिफ्राय नायलांबाय थादो स' नैथायबो पार्टि मोनसे बानायगासिनो दङ नायनो हागोन एसे बानायगासिनो दङ दादा আপুনি কিমান বনায় দিনত 1500 মান পারে 1500 মান অকলে বনায় না ফ্যামিলিটো না দুইজন না स' गाइस नैबिसा आरो बुरजासिन हायोनो फेमिलियाव माने 1500 हायोनो आरोना दिनाव स' एने किमान दिए एकटार स' नै बिथाङा बिदिनो आरो दिनाव 1500 हायो हिन्जाव हौवा खालामनानैनो होमबाथ' इजिलि नै बिथांमोनहाबो माने हाजिरा थागासिनो दं आरोना स' नोंथांमोन नायलांबाय थादो स' गाइस दा जोङो सोंबाय आरोना नै बिथांमोनहाबो इजिलि 1500 हायोनो माने बिसोर बांसिन बानायनो हायो खोमा आरो बिदिनो सोरबा बांसिन हायो सोरबा खम हायो बिदिनो आरो स' बेयावनो इजिलि माने बिसोर 1000 रुपिसखौ मोनगासिनो दं आरोना दिनाव स' आङो जोंनि बर'फोरखौबो साजेस्ट खालामो आरोना माने फैनानै मावफै बेयाव माने एरैनो बेखार थास्लायस्लाय नों दिनाव 1000 रुपिस मोननायावथ' बहुद बेनिखायनो आंनिफ्राय साजेस्ट खालामो आरोना स' एरैनो थानाय मानसिफोरा मावफैनो हागोन हाजिरा बोखांफैनो हागोन मानो होनबा दा आनसिजन जाबाय माने फैसा थाखानिबो एसे आंखाल स' नोंथांमोना मावफैनो हागोन स' गाइस दा जों थांसिगोन ओमफ्राय नैबे हटेलाव एसे साहा लोंलाङो नोंथांमोना नायनो हागोन गाइस नै पक'रि बानायदों जे आन्दाज सब बानायदों नायनो हागोन स' हाबना नायनि बुद एवनाय दङ ओजाय ब्रेड चप दङ ओजायनि पक'रि दङ स' गाइस दा नै आं साहा लाबाय आरोना साहा लोंसै साहायाथ' बारा गोथाव जायाखै अब्लाबो माथो खालामनो लोंनांसिगोन स' गाइस मोननै दा जों ब्रेड चप लाबाय आरोना ब्रेड चप जानो माने साहाजों ब्रेड चप लोंबाय आरोना जों दा जाखां लोंखां थांसै आरोना गोथाव आरोना ब्रेड चप आं बिराद गोथाव मोनखायो आरोना ब्रेड चप गाइस नोंसोर मारै मोनो अननानै नोंथांमोनहाबो कमेन्टआव फोरमायदो माने गाइस मोनसे जाबानो माने उदै बुंखायो आरोना ओरैबायदि एथ' जागासिनो दं आंखौनो नुगासिनो दं
दा दखान गोजा आरोना ओरैनो So guys, उना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो स' दिनै भिडिअ एसांनोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय